Hello guys, good morning. Welcome to SB Vlog. नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं। दिनै नै माइ रोगानो फैलायबाय दुब्लियाव स्कुल थाङासै एहे खावसे रोगादा आरोना बे खावसे रोगादा आरो बै सानै मानसि हाजिरा होगासिनो दं आरो ओमफ्राय बै जराव मोनसे जमा खालामगोन मोनथाम जमा खालामगोन आरोना ओमफ्राय गाबोन मारा होनो नागिरबाय नालाय ओंखायनो दिनै जमा बानायनांसिगौ जाबाय अखा सिजानानै दै जाजोबना दंमोनलै माइआ बिराद गोलावखा आरोना दुब्लिया नै बै मा दंफां नुहुरनाया बेनिफ्राय ओरै बै दंफांसिम बास दासो मोनफैदों आरोना आङो दुब्लियाव ओंखायनो एसे लेट जाबाय फैनाया एबार बावखाया आंनाबो एसे दं माथो रोगानांलायसिगोनलाय खस्थ'नो कोई बात नहीं फाफ्लि सालायलायनाय होनबाय आरोना रोगायाबाबो जाया होनलायलायनाय रानगोना रानाखैब्रा बजाफोरालाय गिसि जाजोबना दंलै बावखाया मोनफैबाय आंना नै बारा रोगानो हायालै मोननै लाबानो जाबाय आरो बेलाय बस हवा निकल गई भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस आङो बिथाङा देखायलांबाय थानो नाजानोसै सोरबा एन्जर जावलायबाय नै हिमालयावनो जावबाय हिमालयावनो मा जाखो बेलाय एन्जरखौबा मोनगोन ना मोनाखै फाग्लाफोरा मोनदोंदांलै माथो गिदिर जागोन एन्जरा एसे रोगा जेनबाय आरोना फार्स्टनो बिराद खस्थ' खालामला बैसिम लांगोन आरोना जों दा 1 hour later फाइनालि गाइस जों दा बेनिखौ रोगाखांजोब्बाय आरोना ओरै इसांखौबो रोगाखांबाय नै बे जमा बानायजोब्बाय ओइनिफ्राय इसां रोगानानै ओरै लाबोबाय आरोना एबार बै मोनसेनिखौ रोगालायसिलाय खैथा जाखोथाय टाइम नायनाय जायाखै र' 10थासो जाबायदां जिरायसै जोङो दा दसे बै दंफाङाव जिरायसै आरोना बेनिखौ रोगाखांजोब्बाय नालाय एबार मोनसे बेलेग जायगानिखौ रोगालायसैलाय आरो एबार रोगानायखौ जमा खालायगोन आरोना नै जायगाया रोगाफिनलायसैलाय गाइस दसे रेस्ट लादोंमोन आरोना जोंलाय साहा था लोंदोंमोन बिसोरलाय अ साहा लोंग्रा जुमायसो बिथिंसो सानैया रोगाहैबाय आरोना आंबो थांसै र' दसे थानानै गय जागासिनो गय खावनो लोंनाय जायो र' माथो गेसावसो गयानो जाजायोनो होमबाबो 2 hours later बेनो लास्ट रोगानायसै 12ता जाबाय न'आव थांसै आरोना गाइस न'आव थांनाय टाइम जाबाय दा बेलासियाव फैफिननायसैलाय रोगागासिनो दं नै साफ्लि साजोबलायबाय बे दब्लायनिया थाबाय आरोना गाइस नै बेखौ दा बेलासियाव फैनानै थिखोजोबसै बे लाइननिया दिनै जोबजोब्बाय आरो बैसिमबो ओमफ्राय दा आरो बे साइडनिया दङ बे साइडनिया ओइजरनिफ्राय दा बेलासियाव बेखौनो रोगागोन आरोना जों नै बेनिफ्राय बै दारासिम गिदिरथार दब्लाया बेना later ओंखारबोफिनलायबाय गाइस माइ रोगानो फैलायबाय आरोना ओंखाम जाखांनानै 2ता जाबाय नालाय मानसिफोरा फैजोब्बाय अनेक खामानि मावग्राफोरा बिथिंजाय मारा होनो नागिरदों मानसिफ्रा ओरैजाय होखांबाय बैथिंजायबो होखांबाय र' थांलायसैलाय आरोना जों रोगानाय जायगाया बैनोमोन आरोना बै दंफां जराव न'आ ओरैजाय मावनो बादोंमोन होमबाबो गला माथो बानायबावनो आरो फैनो बाथारदोंमोन आङो मावनांसिगोनलाय
मोनफैबाय आरोना आं बे दंफांनि दहाय देखायनाय दंफां बेनोमोन बैग्रि दंफां फिथाइ थाइजों जाफैनांगोन र' देनां मोनबाथाय सायख्लुमाव थानानै सान्दुङाव थांनो बालायदों खामानि मावनो जि थान्दा नांदों उन्दुनानै थानोसो मोजां जादों बे जायगायाव जिबौ ओंखारोलै होमबाबो गिनाय नाङो आंहा आनलाय लोगो आरोना सान्दुं रोगान बाननानै थादों माथो थगायनानै न'आवसो ब्लद खालामनांसिगोन लोमजादों होनलायलायनानै होनदो The next day. फैलायबाय दुब्लियाव मारा होसिगोन दिनै जोंहा मैया रोगाखांजोब्बाय नालाय दिनै मारा होनो नागिरबाय फाफ्लिसा जोबनानै दं माइ रोगानानै ओइथिंजाय मारा होगासिनो दं बेलेगनिखौ होग्रोदोंनो जुम बानायदों जाना बै जरा आरो खामानि मावनो बानायनानै थादोंलै माथो दिनै बारा मावनो बानायनांदोंबालाय माथो जाबावनाय जाखो मालायफोरा होखांजोब्बाय नै सब जिगाबल'सो नुसिगोन दा जिगाब गोजा ओरै दुब्लियाव नायबाथाय ओरैथिं साफा जिगाब मारा होखांजोब्बाय बांसिनानो मारा होबाय खोमा बारा गैला दा मारा होनो गोनाङा दुब्लियाव एसेल'सै जानाबो होबाथाय जालायबाय आरो सोरबा सोरबा होबावबानो जोबसिगोन 3 hours later. मारा होखांजोब्बाय आरोना गायसिनो ओइथिंजाय थिखोगासिनो दङ मोनथाम जायगानिखौबो होखांजोब्बाय दा दाखालि माइखौ थिखोनानै न'आवल' लांनांगौ आरो ट्रेक्टराव थिखोगासिनो दं ओइथिंजाय ओरैजाय मारा होखांजोब्बाय मारा होनायखौ देखायनो हायासै आरोना आं गाइस मा केमेरा हमग्रा रावबो गैयामोन नालाय ओंखायनो आं खामानि मावनायाव बिजिथ'मोन ओंखायनो देखायनो हायासै आरो मारा होनानै एकदम मोदोमखौनो जोनाय नांथारबाय आरोना खर'फोराव एकदम लेथ्रा दंजोबोमोन दहायहाय हुगारनानै लादों बे बार बारबाथाय बिराद दिगदार जायो मारा होबाथाय एकदम लेथ्रा बिरलाबोबाय थायो नालाय ओंखायनो दिनै भिडिअखौ नायना माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना गाइस भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आरो थाब थाब 100K लायनो सरि माबा 100 साबस्क्राइबार बानायनानै होदो आरोना माबार 100 जाथारसिगोन 72 साबस्क्राइबार जाबाय आरोना गाइस 100 कमप्लिट माबार बानायदो बाय